जों दा बे भिडिअआवहाय थाखो 9 नि सानखान्थि आयदानि खोन्दो 13 नि सोंथि 13.1 नि 3 नम्बर सोंनायनि सायाव सावरायगोन। जों सिगाङावहाय 1 नम्बर आरो 2 नम्बरखौ जोङो सावरायखांबाय। नोंथांमोनाहाय नायहैनो हागोन ना। जे नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जे जोबजासिम नायलांनानै नोंथांमोनाहाय माबाफोर उसुबिदा मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरनो हागोन। आरो जुदि नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन अब्ला नोंथांमोनाहाय बुजि मोनगोन आरो आनजादावहाय लिरनो हागोन ना। जे बेवहाय 3 नम्बराव मा होनदों, मोनसे आयत महर गेदेर खथानि सोरगिदिं सिमाया 250 मिटार। जे बेवहाय ना मा दङ, जे सोरगिदिं सिमा मानि आयत महरनि गेदेर खथानि सोरगिदिं सिमाया 250 मिटार। जुदि इन्जुराव गाब फोननायनि खरसाया बर्ग मिटारफायाव 10 राङै मा होननानै बुंदों, 15,000 रां जायो, अब्ला खथानि जौथाइखौ दिहुन। इसारा होनाय दं मोनब्रै इन्जुरनि दब्लायथि माने बिथाखौ बिखुं दब्लायथि। जों मा मिथियो, जेब्ला जोङो जे इसाराखौ होनायाव होनानै दोनखादों जे मोनब्रै इन्जुरनि दब्लायथिया मा जायो, बिथाखौ बिखुं दब्लायथि। जों मिथिखागौ ना, जे जोङो मिथिखागौ जे जेब्ला जोङो मोनब्रै इन्जुरनि दब्लायथि दिहुननांगौ जायो अब्ला जोंहा मा जायो, जे जोङो बिथाखौ बिखुं दब्लायथि दिहुननांगौ जायो जोंहा ना। होमबा जों बेवहाय जोंहा मा खालामनांगौ, जे गासै गाब फोननायनि खरसाया होनाय दं 1 मिटार स्कुवारावहाय 10 राङै मा दङ, गासै मा होनो जिनाखि दब्लायथि मोनब्रै बिखुङावहाय जिनाखि गाब फोननायनि दब्लायथिनि खरसा बियो मा जायो, 15,000 रां जायोना। बेनिफ्राय जोङो बिनि जिनाखि खथा बिनि जौथाइखौ दिहुननांगौ। जे सापस हमबाय बेवहाय मा होनदों, जे मोनसे आयत महरनि खथा ना, जे बे मोनसे खथा बिनि जिनाखि सोरगिदिं सिमा बियो मा होनानै होनाय दं, बे सोरगिदिं सिमायाहाय 250 मिटार। जे जों मा मिथियो, आयतनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया मा जायो जोंहाय 2l + b ना। आयतनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया 2l + b। होमबा बे जाहैबाय सोरगिदिं सिमा ना, बिनि माना होनाय दङ 250 मिटार होननानै होनाय दङ हा। होमबा जों बेखौहाय जोङो मावफुंलांदिनि ना। जे बेवहाय होनाय दं बेवहाय ना, जिहेतु होनाय दं मा दं बेवहाय, जे आयत महरनि खथानि सोरगिदिं सिमा ना, आयत बेवहाय लिरबाय थोंजोङैहाय ना, आयतारि खथानि सोरगिदिं सिमा। मबाइल स्क्रिनाहाय फिसा ना, बेखायनो फुरायै लिरनायावहाय एसे दिगदार जायो ना। सोरगिदिं सिमा बे बेसेबां, आं बेखौ एसे साइडआव लिरनोसै जायगा थोयैनि थाखाय ना, 250 मिटार। नोंसोर बेवहायनो लिरबानो जाबाय ना, नैबेखिनियावहायनो। जे आङो जायगा थोयैखाय बेबायदि लिरबाय ना। जे दानिया जोंहा मा दङ, बेवहाय जों मा मिथियो होनदों, जोङो आयतारि खथानि सोरगिदिं सिमा माने मा जायो जोंहाय 2l + b = मा जाबाय 250। जे जोङो फर्मुलाखौ जों मा होननानै मिथिगौ, बे सयनि ससे ना। दानिया जोङो बिनि गाहायावहाय बेखौ लिरबाय जों ने। जे जों मोनथिदों मा होनदों बेवहाय आयतारि खथानि सोरगिदिं सिमा, होमबा जोङो आयतनि सोरगिदिं सिमा दिहुननाय फर्मुलाया नैबेयावहाय ना, बेयाव होनाय दङ। दानिया जोङो बेवहाय मा होननानै होनाय दं, जे इसारायाव होखादों मोनब्रै इन्जुरनि दब्लायथि। होमबा जों मा मिथियो बेवहाय सोंनाय बादियै ना, बा जों ओरैबो लिरबानो जाबाय, जे गाब फोननायनि गासै दब्लायथि ना, गाब फोननायनि गासै दब्लायथि। गाब फोननायनि गासै दब्लायथि मा जागोन बियो 2l + b * मा जागोन h। मानो, जे मोनब्रैल' इन्जुरावहाय गाब फोननायनि खोथा बुंदों बेवहाय ना, बेखायनो मा जागोन, बिथाखौ बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाखौ जोङो लानांगोन बेवहाय ना। दानिया जोङो बेखौ मावफुंलांदिनि जोङो ना। जेब्ला जोङो बेखौ बानायगोन, जे बेवहाय जिहेतु मा होननानै बुंदों, सोंनाय बादियै ना, जोङो सोंनाय बायदि मा मोनगोन, एकर्डिं टु कुइसन। जे सोंनाय बायदि मा होनदों, जोंहा गाब फोननाया, जे जोङो गाब फोननायनि गासै दब्लायथिया बेसेबां होनदों, 2l + b * h ना। जे जों बेवहाय लिरबाय बेखौ 2l + b * h। दानिया जे बेखौ बे गासै गाब फोननायाथ' बेसेबां ना, बिनिफ्राय बेयावहाय मा होनदों, 10 राङै होननानै बुंदों ना, 10 राङै होननानै बुंदों। बेखायनो जों मा खालामनांगोन, 10 सानजाबगोन। जे जोङो मा मोनो, जोङो जे गासै खरसाया बेसेबां जादों बेखौ मोननांगौआ मा खालामनांगौमोनलाय, जोङो 1 मिटार स्कुवारनि जों ना,
जेरावहाय जोङो बे मोनसे सेनिजों मा खालामनांगोन गासै दब्लायथिखौ जों सानजाबनांगोन बा सेनिया बियो बा गासै दब्लायथिया नै बियो ना बा बेखौ सानजाबनानै बेसेबां मोनगोन जोङो गासै खरसाखौ मोनगोन होमबा जोंहा गासै खरसाया होनाय दंखायो बेसेबां बेवहाय 15,000 रां होननानै होनाय दं बियो ना 15,000 रां बेयोहाय बेखिनि होनाय दंखायो ना दानिया जोङो माखौ दिहुननांगौ बेवहाय जोङो एचखौ दिहुननांगौ जोंना एचखौ दिहुननांगौ जोङो 2l + b सिगाङाव नायफिनदो जोङो नाय 2l + b होनाय लोगो लोगो जों बेवहाय मा मोन्दोंमोन नै 2l + b ना नैबे 2l + b नि माना बेसेबां जोंनियाहाय 2 × l + b नि माना माने आयदारि खथानि सोरगिदिं सिमाया ना बे बेसेबां 250 होमबा जोङो नैबेवहाय मा होनो हायो जोंलाय बेयो मोनसे आयतनि सोरगिदिं सिमा नंगौना नङा होमबा बिनि जायगायाव जों मा होनो हायो जोङो 250खौ जोङो फज'नो हायो जोंना सानजाब जौथाइ सानजाब 10 समान 15,000 दानिया जोङो एचखौ लाखियोबा जे जोंहा जौथाइखौ दिहुननांगौ नालाय ना होमबा मा जाहैगोन बियो सानजाबनानै दं नालाय आगदानिखौ बियो रानहैगोन 15,000खौ बियो रानहैगोन होमबा बेयाव मा जागोन 250 सानजाब 10 होमबा लाथिख'जों लाथिख' दानबाय ना लाथिख'जों लाथिख'यावथ' सेल'सो थाबाय नालाय ना दाना जों बेखौहाय 5जों रानबाथ' बेखौ 5 मोनो 5जों रानबा बेखौ बेसेबां मोनगोन जोङो 30 दाना जोङो 30खौ 5जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 6 मा जागोन जौथाइया मा जागोन जोंनियाहाय एचनि माना 6 ना बेनिखायनो दिहुननो गोनां मा जागोन बियो दिहुननो गोनां खथानि जौथाइ ना खथानि जौथाइ ना बेनिखायनो दिहुननो गोनां खथानि जौथाइ बेनिखायनो दिहुननो गोनां खथानि जौथाइया बेसेबां 6 मिटार जागोन बेना खथानि जौथाइया 6 मिटार मिटाराव दंना सेन्टिमिटाराव दं बियो मिटार होमबा बियो ना बेखिनियानो नोंथांमोना नायनानै निस्सय बुजिदोङो हानायमानि नोंथांमोनाहाय नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो ना जाहाथे बिथांमोनाबो नुनानैहाय माने मिथिनो मोनो बा सोलोंनो हायो ना जे गोबांथार फरायसाफोरा माने हम टिउसन खालामनानै माने सोलोंनो हाया ना बिथांमोननि थाखाय भिडिअखौहाय शेयार खालामनानै होबानो जाबाय ना जाहाथे बिथांमोनाबो फ्रियावनो माने नायनानै सोलोंनानै लानो हायो